दिनै खाबु मोनसे फैदों जोंनि गेजेराव दिनै एबसुलुट मेजरिटी हिसाबै जों देरहाबोनो हादों। दिनै बे सुजुगखौ ला, दिनै बे सुबिदाखौ ला। माहारियारि आफाद हिसाबै दिनै बयखौबो बोजबनानै सरकारजों लोगोसे खामानि मावफानायाव हेफाजाब हो। नाथाय नोंथांमोना बिदि खालामाखै। नोंथांमोना फ्रम दा डे वान इटसेल्फ नोंथांमोना अपोज खालामगासिनो दं, हेंथा होबोगासिनो दं। दासिमबो फर्मेलि माहारि आफादनिफ्राय दिनै गोदान जोंनि चिफखौहाय बरायनो थाङाखै, बिथांखौ देरहानायनि थाखाय साबायखर बावनो थाङाखै, मोजाङै मावलांगोन होननानै दिनै खुनु प्रस्ताब लायाखै। दा बेफोरो मा फोरमायो? IED ब्लास्ट जानायहाय ट्रेन ट्रेकआव। दा बेफोर असान्थिफोरखौ दिनै जोंनि गेजेराव खौसेथि गैयैनि थाखायसो गुबुनफोरा बोलो मोनदों नामा? बेफोरनि फारसे सोंथि खालाम। दिनै सय जनगोष्ठी बायदिसिनाफोरा दिनै जोंनि फारसे ग्लोब ग्लोब गाग्लोबनो नाजागासिनो। बेफोरनि फारसे स्टेन्ड खालाम। दिनै जोंनि जि मोनखानाय संबिधानिक मर्यादाफोरा दिनै माखासेफोरा हाबखावनानै जोंनि सुबिदाखौ लानो सेस्था खालामगासिनो दङ। दिनै बेफोरखौ सेस्था खालाम, बेनि फारसे स्टेन्ड खालाम। सरकारजों थाफानानै जुदि मावनानै खामानिया साक्सेसफुल जायोबा बेखौ खालाम। नाथाय नोंथांमोननि थाखाय दिनै जा सरकार फैदों बे सरकारानो नङा। बे सरकारा नोंथांमोननि थाखाय एक्सेप्टेबोलानो नङा। नोंथांमोननि बे इग', नोंथांमोननि बे सिन्थाधाराया उमुक पार्टिया थायोब्लासो जोंबो थाफागोन, मावफागोन आरो जों रायजो राजाखौ कनभिन्स खालामगोन जे बिथांमोना मोजां मावगोन होननाय बे सिन्थाधाराखौ चेन्ज खालाम। जे जोङो सालायबाय थानो मोननांसिगौ, सरकारा जोंनि फेभाराव जानांगौ, अब्ला जों असान्थि खालामा, जों दावराव दावसि खालामा, जों प्रटेस्ट खालामा, जों धरना खालामा। दिनै अपोजिशननि रलखौ बिथांमोना पार्टिया लानांगौमोन, नाथाय गावसोरो मानो लाखो? बिथांमोननि जि पिस लाबोनायनि सेस्टाया दिनै बिथांमोना जुदि बेनि हेंथायै, बेनि बेरेखायै, बेनि उल्थायै जुदि आन्दलन प्रटेस्ट खालामनो होननानै सिन्थाधारा लायोब्ला एकर्डनि थाखाय मावगोन जिहेतु होनना बुंदोंमोनब्ला दिनै एटलिस्ट नोंथांमोना खनसे दा निउ गभर्नमेन्ट जितु फर्म जादों बिथांमोनजों सावरायहैदोंना? दिनै 2020 मायथाइनि उनाव माखासे मेलेमजिबि बिथांमोना जे एकर्ड, बिटिआर एकर्डखौ लानानै माखासे खोथा, गोनां खोथा फोरमायदोंमोन। जे बे एकर्डआ इयुननि थाखाय जोंनि थाखाय मा खहा लाबोनो हागौ? नोंथांमोना बिथांमोनजों टाच खालामदोंना? खुलुमबाय रायजोफोर। हेल' एसपि ब्लगनि नायगिरि साफ्रोमबो वेल विशार्स, अनसुला, अनसुलि, नोंथांमोन, रायजो राजा नोंथांमोन, गेदेमा सारमोन, बयखौबो आंनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। फैयै फैयै दिनै जोंनि गेजेराव मोनसे गोख्रों पलिटिकेल हान्जाबो फैदों। लोगोसेनो जोंनि मुंख'जाथाव सावरायजाबाय थानाय माहारियारि आफादनि फारसेबो दिनै गोबां सोंथि सिखांदों। जोंनि थासारियाबो जोबोद मोजां, जोबोद गाज्रिबो होनजाया। गोनो गोथोनि गेजेरावनो जोङो माखासे खोथाखौ दिनै एसे बुजिना लानांगोन, मोनथिनांगोन। 5 बोसोराव, बे 5 बोसोरनि अन्तर्गत जोंनि थासारिफ्रा सानथ्र'हायै, बुजिस'हायै माखासे जिनिसफोरा जालांदों, सोलायनो हमदों। नाथाय जोंनि जि थामोनथा, जे रैखाथिनि थाखाय बयबो बुंबाय थायो, हारि बासायनायनि सार्थ बुंबाय थायो, जौगानायनि बाथ्राफोरखौ बुंबाय थायो, जोंनि गेजेराव मोनसे मोजां परिबेस फैबाय होननानै बुंबाय थायो। नाथाय बिनि गेजेरावनो जोङो बबेबा नङा बबेबा समावहाय गोबां बायदिसिना खोथाखौ रायखांनांगौमोन, बेनि फारसे बयबो गसंथेनांगौमोन। नाथाय जोङो बावगोमानानै दङ। ना बावनो होना बावदों, ना बेनि फारसे जोङो बिजिरनो लुबैयाखै। नाथाय सिन्था खालामग्राबो दं। बेनि गेजेरावनो बिथांमोना माखासे खोथाफोरखौ सानखांनानै गिखांनाय मोनदों। जोंबो अनुभब खालामदों बै जाथायफोरा, बै थासारिया जाहाथे दाजाथों आरो बेफोरखौ लानानै
जोङो सावरायनो गोनां गोबां दङ। आं दिनै माखासे पइन्टनि सायाव नोंथांमोननो खोथाखौहाय सिगाङावनो भिडिअ जागायनायनि सिगांनो बुंग्रोनो होननानै सानो। दिनै आइ फै आफा फै जोंखौ बयबो बोखांफै बेफोरबायदि माखासे हान्जाया जोंनि गेजेराव गावसोरनि नांगौआवहाय बयखौबो फै, नाथाय अभारअल जितु जेरा जाथि सम्पद जोंनि हारिनि बाथ्रा फैयो अब्ला बिथांमोना बावगारो। थांनाय समफोराव जेब्ला 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्डआ जायोमोन, मानि थाखाय जादों बोरै जादों आं बेखौ बुंनो थाङाखै, नाथाय जेब्ला बे एकर्डखौ खालामनानै फैयो अब्ला गोबां मेलेमजिबि बिथांमोना, गागि दैदेनगिरिफोरा, गुबुन गुबुन जोंनि गेजेरनिनो आफादफोरा, हान्जाफोरा बेनि फारसे आवाज दैखांदोंमोन जे बिटिआर जितु सुक्ति हयथ' मोजांमोन, नाथाय बहाबा नङा बहाबा माबा मोनसे गोरोन्थिया जादों आरो बियो सत भबिसत फैगौ समनि थाखाय जोबोद गाज्रि जोंनि गेजेरावहाय मोनसे भबिसतखौ जोङो सानहरोबा गिनांगौ बायदि जाना फैदों। दा जियानो जादोला 5 बोसोरा जोबलांबाय, नारा नाथा गोहोआवबो फैबाय, साननैसो गरम गरम हावदाव सरखार खुंबाय, खालामनाङि जिनिसफोराबो जालांबाय, मावलांबाय बिथांमोना सोरनिबा गादिखौ हयथ' जोंनि गेजेराव जितु मोनसे खोथाया रोखा, गावजों गावबा मोसा मुफुर बायदि अरलायो खमलायो, नाथाय गुबुनजोंबा सैमा मावरिया बायदि दद्र थन्थ्रनानै थायो। माब्लाबा बिजेपिजों माब्लाबा इउपिपिएलजों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सार्थ'आवहाय गोबां खोथा बुंबाय जोंनि माहारि आफादानो, आरो बेखौ जाय दला समर्थन होगोन बेजों जोङो थांनांगोन जाथिनि सार्थ'आव होननानैबो बुंदोंमोन। दा नंखायनो जोङो गुबुनफोरनि फारसे दिनै इउनिटिखौ नुदों, बिथांमोननि खौसेथिखौ नुदों। दिनै गोदान सरखार जानाय लोगो लोगो दिनै गोबां हान्जाफोरा एक्टिभबो जादों। जिहेतु राजखान्थियारि भाबे जोंनि जि जुजिनायनि जि थांखिमोन, बे बहाबा नङा बहाबा जोंनि गेजेराव खौसेथि गैयैनि जाहोनाव दिनै बैफोर थासारिफोरा खनले खनले नुजाफ्लेबाय थादों। दा बेखौ लाइ होदों होनना बुङोब्ला जोंनि गेजेरावनो जितु सान्थि असान्थिनि बाथ्राखौ बिथांमोना डेफिनेसनखौ ओरैबायदि गाज्रि होलांबाय जे बिपिएफ सरखार फैयोब्ला असान्थि जायोनो, सोरनिबा सरखार फैयोब्ला गोजोना फैयोनो। दा बे डेफिनेसनखौहाय एक्चुएल मोगथां महर होयोब्ला खोथाया ओरैबायदि जाहैबाय जे जोङो सालायबाय थानो मोननांसिगौ, सरकारा जोंनि फेभाराव जानांगौ, अब्ला जों असान्थि खालामा, जों दावराव दावसि खालामा, जों प्रटेस्ट खालामा, जों धरना खालामा। दा खोथाया बेवहाय जों मा बुजिखो, मोनजानाय मोनजायैनि बाथ्रा थाहैबाय। नाथाय बेबायदि जानाङामोन। जिहेतु ओनसोलनि सार्थ'आव, जाथिनि सार्थ'आव, बिटिसिनि सार्थ'आव जुदि सिन्था खालामदोंमोनब्ला खौसेयै जों बयबो सरकारजों थाफानानै दिनै पलिटिकेलि जिहेतु रावबो अरायथा नङा, बै जिनिसखौ जोङो नोजोर बोनानै दिनै बिपिएफ सरकार फैदोंब्ला, थोंजोङै आं मुंखौनो बुंबाय, बिपिएफ सरकार फैदोंब्ला दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसन मावनांगौब्ला, दिनै सोरनिबा जेंना सुस्रांनांगौब्ला मेन स्ट्रिमाव फैनानै मानो सावरायफैयाखै? जितु आइ फै आफा फै, जोंखौ बयबो बोखारफै, बोखांफै। 26था जनगोष्ठीनो 26था अर्गेनाइजेसन्सफोर जोंखौ मदद होदों, सावरायदों होननानै बिथांमोना मोनसे समाव बुंसोलायदोंमोन। दिनै बिथांमोननि जि पिस लाबोनायनि सेस्था प्रतेस्टाया, दिनै बिथांमोना जुदि बेनि हेंथायै, बेनि बेरेखायै, बेनि उल्थायै जुदि आन्दलन प्रटेस्ट खालामनो होननानै सिन्थाधारा लायोब्ला, दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसनबो जानांगौ होननानै जुदि धरना होनो थांलायनो जुदि हुमखि होलायोब्ला गोजोना बोरै फैगोन? नोंथांमोना जे पिस गायसननो थाखाय नारा नाथा जुजिनाया दिनै रोदा सुयैनि सिगांनो जुदि नोंथांमोना बै दंफांखौ देरनो होआब्ला, लावनो होआब्ला,
बा देरनाय बा फेदेरनायनि लामायाव जुदि नोंथांमोना हान्थियाब्ला दिनै गोजोना बोरै जाफुंगोन? दिनै नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय मिडियानि गेजेरजों दिनै निउसनि गेजेरजों फोसावदों, प्रटेस्ट खालामगोन उमुक थारिखआव थुमुक थारिखआव जन्तर मन्तर उमुक थुमुक जायगायाव। थांनाय बाराव जेरै एकर्ड इमप्लिमेन्टेशननि सार्थआव जोङो बिजेपि हान्जाखौ जों मदद होनांगोन, जिहेतु सेन्ट्रेलाव स्टेटआव बिथांमोननि सरकार दङ होननानै बुंदोंमोन। UPPL हान्जाखौ जोङो फिन खनसे देरहाहोनांगोन, जिहेतु बिथांमोना एलायन्स गभर्नमेन्टआव दङ, जिहेतु बिथांमोना जोंनि एकर्डनि थाखाय मावगोन जिहेतु होनना बुंदोंमोनब्ला दिनै एटलिस्ट नोंथांमोना खनसे दा निउ गभर्नमेन्ट जितु फर्म जादों बिथांमोनजों सावरायहैदोंना? दिनै 2020 मायथाइनि उनाव माखासे मेलेमजिबि बिथांमोना जे एकर्ड बिटिआर एकर्डखौ लानानै माखासे खोथा गोनां खोथा फोरमायदोंमोन, जे बे एकर्डआ इयुननि थाखाय जोंनि थाखाय मा खहा लाबोनो हागौ। नोंथांमोना बिथांमोनजों टाच खालामदोंना? दिनै जोंनि गेजेराव ट्राइबेल अर्गेनाइजेसन दङ, जोंनि गेजेराव दिनै गोबां हान्जा दङ, गोबां आफाद दङ, बेफोरजों नोंथांमोना सावरायदोंना? गोनांथार समाव माखासे जिनिसखौ नोंथांमोना बावगारनानै थायो, थोंजोङै रावनावबो परामर्श लायालासे आंनो अल इन अल होननानै सानना लानायानो दिनै जोंनि गेजेरावहाय मोनसे भुल आन्डारस्टेन्डिं लाबोदों, भुल बुजिलायनाया फैदों, जायनि थाखाय दिनै जोंनि गेजेरावहाय थासारिफोरा गुलाय गुजाय बेले बेजेया सोमजिगासिनो दं। दा बेनिखायनो रायजो राजाफोरनि जानानै नोंथांमोननिसिम गोबां सोंथि, आरो रायजो राजाफोराबो बे हयथ' बेनि फारसे सिन्था खालामदों। दिनै 2025 मायथाइनि जे काउन्सिलनि बिसायख'थिया दिनै मा फोरमान होखो रायजोफोर? दिनै रायजोआ सोरजों दङ सोरजों गैया बेखौ नैबे बिसायख'थियानो फोरमान होबाय, नङा होमब्ला? थेवब्लाबो बिथांमोना गावसोरनि भुलखौ भुल होननानै साना, गुबुननिखौल' भुल होननानै सानबाय थायो। गोरोन्थिया बबेबा फारसेथिंल' जाया, निजेनि गोरोन्थिखौ जेब्लायबो जोङो आन्दोआव सिखोमानानै लायो, बेनो जोंनि गोरोन्थिया। बिटिसिनि गोहोआ गथायजादोंमोन बा स्टेटजों थोंजोङै डिसिनि थ्रुयै मावजादोंमोन, बैफोर खोथानि फारसे दिनै सोर मावनांगौमोन? जाथिया अलखदाव गोलैनानै दङ, जाथिनि अलखदखौ दिनै नायबिजिरनांगौआ सोरनि दायथ'मोन? दिनै खौसेथिनि मुङै राजखान्थि खालामफ्लेबाय थानानै जोंनि गेजेराव आरोबाव गोजान मोनसे गेप लाबोनाया सोरनि गोरोन्थि? दिनै रायजो दङ होननानै रायजोनि गेजेरावहाय मोनसे आघात लाबोनानै दिनै नैबे जितु 2025नि फलाफल इलेक्सन बिसायख'थिनि जि फिथाइ, बे दिनै मा फोरमान होखो? दिनै रायजोआ सोरजों दं आरो सोरजों गैया? सोंथि गोबां दङ, नाथाय बिथांमोना गावसोरनि भुलखौ भुल साना, दस्राखौ आसि थुनायावसो बिथांमोना जोबोद मुखुब। दिनै अपोजिशननि रलखौ बिथांमोना पार्टिया लानांगौमोन, नाथाय गावसोरो मानो लाखो? दिनै बिथांमोना खौसेथि लुबैदोंमोनब्ला दिनैनि समावहाय बे सुजुग नङामोन नामा? दिनै BPF UPPL जोङो होनलायबाय थानानै दिनै सल्युसन फैगोन नामा? ना फैगौ 5 बोसोरखौ नेबावबाय, मुहुर्त समाव इलेक्शननि मास मोनसे सिगां आरोबाव खौसेथिनि थाखाय जों खावलायदोंमोन होननानै दान्थे बिदान्थे खालामफिनबावनोसै नामा? जिहेतु थांनाय समाव बावैसो सम सिगां इलेक्शननि सिगां दान्थे बिदान्थे जालायदोंमोन, खौसेथिनि मुङाव सोर हांख्रायग्रोदोंमोन, सोर लाइजाम हरदोंमोन, सोर होदोंमोन होआखैमोन, बेफोरखौ जोङो दिनै मुहुर्त समावसो खालामफिननोसै नामा? बे इनिसियेटिभखौ दिनै थाबैनो लानांगौना लानाङा? नाथाय बिथांमोना दिनै पस्टार पेपार मिडियाफोरावहाय फोसावदिंगासिनो दं, आन्दलन खालामगोन, प्रटेस्ट खालामगोन, धरना हैगोन, बिथांमोना बेनि थियारि खालामगासिनो दं। दिनै बिथांमोना बायदिसिना गावनि हारिनि फारसेसो, गावनि मोनसे जातीय दलनि फारसेसो आसि थुगासिनो दङ, ओरै थोरै। मोजां, बे इनिसियेटिभआ मोजां। जेरै नोंथांमोना 5 बोसोरखौ
सलायलांनो थाखाय सम बिदोंमोन दिनै दान खनसेबो जायैनि सिगांनो हुलुस थुलुस खालामनाया बे एडभान्स इनिशिएटिभ लानाया बे हाउदाव जानाया मोजां नाथाय बे स्पिरिटखौ नोंथांमोना बे 5 बोसोराव एखे जसखौ मावनानै दिन्थिनायमोनब्ला उमुक थुमुगा जायाखै होननानै आसि थुनानै निजेनो नायबिजिरनायमोनब्ला दिनै साबसिन हामसिन जागौना जायामोन मैया हरावहाय आईईडी ब्लास्ट जानायहाय ट्रेन ट्रेकआव दा बेफोर असान्थिफोरखौ दिनै जोंनि गेजेराव खौसेथि गैयैनि थाखायसो गुबुनफोरा बोलो मोनदों नामा बेफोरनि फारसे सोंथि खालाम दिनै 6 जनगोष्ठी बायदिसिनाफोरा दिनै जोंनि फारसे ग्लोब ग्लोब गाग्लोबनो नाजागासिनो दं बेफोरनि फारसे स्टेन्ड खालाम दिनै जोंनि जि मोनखानाय संबिधानिक मर्यादाफोरा दिनै माखासेफोरा हाबखावनानै जोंनि सुबिदाखौ लानो सेस्था खालामगासिनो दङ दिनै बेफोरखौ सेस्था खालाम बेनि फारसे स्टेन्ड खालाम सरकारजों थाफानानै जुदि मावनानै खामानिया साक्सेसफुल जायोबा बेखौ खालाम नाथाय नोंथांमोननि थाखाय दिनै जा सरकार फैदों बे सरकारानो नङा बे सरकारा नोंथांमोननि थाखाय एक्सेप्टेबोलानो नङा नोंथांमोननि बे इगो नोंथांमोननि बे चिन्ता धाराया उमुक पार्टिया थायोब्लासो जोंबो थाफागोन मावफागोन आरो जों रायजो राजाखौ कनभिन्स खालामगोन जे बिथांमोना मोजां मावगोन होननाय बे चिन्ता धाराखौ चेन्ज खालाम दिनै सोरबा फैयोब्लाबो फैयाब्लाबो मावगोन जोंनि हारिनि गेजेरावनो जोंनि जायगानि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय जोंनि काउन्सिलनि थाखाय जिहेतु दैदेनगिरिफोरा जोंनि नाफामानो बे इनिशिएटिभखौ ला नोंथांमोना नाथाय नोंथांमोना बबेबा पार्टिनि मुंजोंल' खारफानानै आंनि आंगो होननानै साननानै लानाया सोरखौबा मुगैनानै जानगाराव दोननानै बेनि फारसे गालाय गुजाय खोथा बुंबाय थानायखौ ज्राबगार खौसेथिनि सिमां बड'फानि आदर्शजों जुदि नोंथांमोना खारनो लुबैदोंब्ला बे इनिशिएटिभखौ ला दिनै खाबु मोनसे फैदों जोंनि गेजेराव दिनै एबसल्युट मेजरिटी हिसाबै जों देरहाबोनो हादों दिनै बे सुजुगखौ ला दिनै बे सुबिदाखौ ला माहारियारि आफाद हिसाबै दिनै बयखौबो बोजबनानै सरकारजों लोगोसे खामानि मावफानायाव हेफाजाब हो नाथाय नोंथांमोना बिदि खालामाखै नोंथांमोना फ्रम दा डे वान इटसेल्फ नोंथांमोना अपोज खालामगासिनो दं हेंथा होबोगासिनो दं दासिमबो फर्मेलि माहारि आफादनिफ्राय दिनै गोदान जोंनि चिफखौहाय बरायनो थाङाखै बिथांखौ देरहानायनि थाखाय साबायखर बावनो थाङाखै मोजाङै मावलांगोन होननानै दिनै खुनु प्रस्ताब लायाखै दा बेफोरो मा फोरमायो दिनै नोंथांमोना माहारियारि आफादनि आफादगिरि आफादखौ सालायनानै नोंथांमोननि टीमा दिनै सरकारखौ बयबो सम्बोधना जनायबाय नाथाय जोंनि आफादासो थालांबाय उन जालांबाय बे सुबिदाखौ मानो लानो रोङाखै गंग्लायनानै खनसे नुजाहैयोब्ला मान सन्मान थांगोन नामा एकर्ड इमप्लिमेन्टेसन थाखाय दिनै धरना होनांगौ जागौ नामा एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ साक्सेसफुल महर होनोब्लालाय मानो सरकारजों खनसे जिरायनानै सावरायहैयाखै बेसो सोंथिया मा जाहोन दं पलिटिकेलि जों मालाबाबो गावनि हारिनि गावनि जाथिनि फेभाराव प्रायोरिटी दोननानै थोंजोङै बाथ्रा बुंनो हानाया बे पसिबल नङा नाथाय प्रेसार ग्रुप हिसाबै दिनै जोंनि माहारि आफादफोरा सरकारजों सिथाबफानानै बिथांमोननिसिम बिथांमोनजों रायज्लायलायनानै बै सुबिदाखौ लानानै दिनै प्रेसार होनानै मोनसे मोजां पिक्चार क्रिएट खालामनानै साराउन्डिंखौ मोनसे मोजां थासारि होनानै महर होनानै जुदि बे इनिशिएटिभखौ लानानै मावोब्ला मानो साक्सेस जाया दिनै गुबुन गुबुनफोरनि फरायसा आफादफोर गुबुन गुबुनफोरनि बायदिसिना हान्जाफोरा दिनै सरकारजों एडभान्टेजखौ लानानै बिथांमोना नुजाथिगासिनो दं सावरायनायखौ आगबारायलांगासिनो दं नाथाय जोंनिया मानो उन जानानै थाखो जोंनिया दिनै मानो थांनानै खनसे भिजिट खालामनो थाखायनो एथ'ग्राब माने गोब्राब मोनखो बे सुजुगखौ ला थाबैनो ला सम थासेयावनो ला आरो हाउदाव जानानै बै बिसायख'थि फैयोब्लाल' रोनावलाबायबाय थानानै गुलाय गुजाय थासारिखौ दालाबो एमएलए इलेक्सनबो फैगासिनो दं बेनि सिगांबो नोंथांमोना बे सुजुगखौ लानो हायो एमपि फैगासिनो दं बेहायबो लानो हागोन नाथाय टु माच लेट जालांगोन नामा दिनै जिहेतु मोनसे दिदोम थासारि बर्थमान सोलिगासिनो दङ बै समाव नोंथांमोना दुंहाव बारहावा बारनायनि सिगांनो बे सुजुगखौ लानानै
बे जितु खोथाफोरखौ नोंथांमोना सानलायनानै सिन्था खालामनानै फरना सरनाखौहाय दोनथ'नानै गभर्नमेन्टनि प्रसेसजों जुदि रायलायोब्ला नोंथांमोना जे सिन्था धारा खालामदोंमोन रायलायनायनि गेजेरजों साक्सेस जायो होनना नोंथांमोननि जे आइडियोल'जिमोन मदद होनाय जितु नोंथांमोननि थांखिमोन दिनै बे मददखौ फिन खनसे जितु जोंनिनो गेजेराव जोंनिनो नाफामफोरनिनो दैदेनगिरिफ्रा मेक्सिमाम दिनै गभर्नमेन्टआव दङ गुबुननि खर'खौ फेदेरस्लायस्लाय दिनै नोंथांमोना आखाइजों आखाइ हमज्लायलायनानै बे सुजुगखौ लानानै रायजोनि थाखाय मोजां मावनो सानदोंब्ला सिन्था खालामदोंब्ला बे पजिटिभ लामाखौ दागार बे गल्डेन अपरचुनिटि आरो बेबायदि सिंगल मेजरिटिजों देरहानानै गोबाव समनि उनाव बे सुबिदाखौ बे अपरचुनिटिखौ नोंथांमोना खोमानानै दाला गोजोनबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन्ड बाय